थांनाय बोसोनावहाय, थांनाय भिडिअआवहाय जोङो नायबाय, जोङो खोनासंबाय नोरोगनि बागै। आरो दा जोङो खोनासंगोन, जोङो सोलोंगोन दि नोरोगाव माबायदि मानसिफोरा सहैगोन। नंगौ, फाब मावग्रा साफ्रामबो नोरोगाव सहैगोन। आरो बिनि सायाव जाहैबाय इसोरनि बोसोना मा बुंदों, जोङो नायनि। इब्रायारिनि लिरनाय 10 अध्याय 26 पद। इसोरनि नंगौखौ मिथिनानैबो जोङो गोसो जानानै फाब मावबाय थायोब्ला जोंहा फाबनिफ्राय बासायजानायनि गुबुन बुलि गैबावलिया। इसोरनि नंगौखौ मिथिनानैबो होननानै बुंदों, जुदि फाब मावबाय थायोब्ला गुबुन बुलि गैबावलिया। मानोना जों मिथिगौदि जिसुआ बे बुहुमाव फैदोंमोन जोंनि फाबनि थाखाय, जोंनि गाज्रि हाबाफारिनि थाखाय बियो बुलि जानांदों। जों बे बाथ्राखौ जोङो साफ्रोमबो मिथिगौ। बेनि बुलि जानाया, बिनि सेक्रिफाइस खालामनाया जाहैबाय जों सुबुं माहारिनि फाबनि थाखाय। नाथाय अब्लाबो होननानै बुंदों, दिनै जों जुदि फाबखौ मिथिनानैबो, जुदि मिथिसे मिथिनानैबो मावबाय थायोब्ला बिनि थाखाय जाहैबाय गुबुन आरो बुलि गैबावलिया होननानै बुंदों। नों जुदि मिथिसे मिथिनानैबो, बुजिसे बुजिनानैबो मावबाय थायोब्ला, बोसोनाव बेखौसो बुंदों। जेब्लानोखि जोङो इब्रायारिनि लिरनाय 10 अध्याय 27 पदाव नायो, बेयाव बेबायदि बुंदों, नाथाय जायफ्रा इसोरनि जेङा गसङो, बिसोरो गिथावथाव फैगौ बिसार आरो अरजों खामजानायखौल' नेबाय थानाय जागोन। जाय मानसिफ्रा दिनै गावखौ सोलायाखैना, गावखौ सुद्रायाखै, बेबायदि मानसिफोरखौ बुंदों, बेबायदि मानसिया फैगौ बिसार आरो अरजों खामजानायखौल' नेबाय थानाय जागोन। गोथाङै दङ नंगौ, थांनानै दङ नंगौ, नाथाय मा इसोरनि बोराबनायखौ, इसोरनि रागाखौसो नेगासिनो दङ दि आंखौ इसोरा माला अराव गारसनहरगोन, इसोरा आंखौ माला बे नोरोगाव गारहरगोन, बेखौसो लामा नायबाय थानाय जागोन होननानै बुंदों। जायफ्रा गाहामखौ मिथिसे मिथिनानैबो मावाखै, नाथाय गाज्रिखौ गाज्रि होननानै मिथिनानैबो मावगासिनो, बेबायदि मानसिखौ बुंदों बियो नोरोगाव थांगोन। आरो जायनि जाहोनाव बुंदों, बियो नोरोगाव गारसनजानायखौल' नेगासिनो, अरावहाय माला खामजागोन, अराव माला गारसनजागोन, बेखौसो नेनानै दङ होननानै बुंदों। जेब्लानोखि जोङो 1 करन्थियारिनि लिरनाय 6 अध्याय 9 पदाव नायगोन, बेयाव बेबायदि बुंदों, नंथारगौयै नोंसोरो मिथिगौ, अधोरोमियाफ्रा इसोरनि रायजोखौ मोननाय नङा। नोंसोरो दा आन्दाय गाज्रिफोर एबा मुर्तिफोरखौ खुलुमग्राफोर एबा जिनाहारि खालामग्राफोर एबा हौवाजों हौवा जिनाहारि खालामग्राफोर एबा खावग्राफोर, लुबैग्राफोर एबा फेग्लुंग्राफोर एबा निन्दिग्राफोर एबा सेग्राफोर, बिसोरनि रावबो इसोरनि रायजोआव हाबनो मोनथारनाय नङा। बेयाव खुनु अपसन गैया, बेयाव खुनु एक्सकिउस होननाय बेयाव बाथ्रा गैया। बेयाव बुंदों जाहैबाय, अधोरोमियाफ्रा इसोरनि रायजोखौ मोननाय नङा होननानै बुंदों। दानिया बुंदो, सोरबा जुदि इसोरनि बोसोन बुङोब्ला, सोरबा जुदि बानजायोब्ला, सोरबा जुदि माबा मोनसे होनोब्ला, गोबाङानो बुङोना, बे गावखौ बिराद गोथार दिन्थिदों, गावखौ बिराद धोरोमिया दिन्थिदों। आरो बाइबेला बुंदों, नों गोथार जायाबा इसोरनि रायजोआव हाबनो मोना। बाइबेला बुंदों, नोङो धोरोमिया जायाबा सोरगो रायजोआव नोङो एन्ट्रि खालामनो हाया। आरो बोसोनावबो बेखौनो बुंदों, 1 पिटरनि लिरनाय 1 अध्याय 15 आरो 16 पदाव, नाथाय जाय इसोरा नोंसोरखौ लिंहरदों, बियो जेरै गोथार, बेबादिनो नोंसोरबो गासै मावनाय दांनायाव गोथार जा। सास्त्रआ होनो, आङो गोथारखाय नोंसोरबो गोथार जा। अपसनानो गैया दि नोङो गोथार जायाबाबो जागोन होननाय, नोङो बेबायदि खावनानै, बेबायदि लोंनानै नोङो बासायजानायखौ सोरगोआव थांनो मोनगोन होननाय, बेयाव खुनु बेबायदि बाथ्रा गैया। बेयाव बेखौसो बुंदों, सास्त्रआ होनो होननानै बुंदों, आं गोथारखाय नोंसोरबो गोथार जा। आरो नों जुदि गोथार जायाब्ला, नों जुदि धोरोमिया जायाब्ला, नों जुदि धोरोमियायै जिउ खुङाब्ला, बोसोनाव बुंदों, बिसोरनि रावबो इसोरनि रायजोआव हाबनो मोनथारनाय नङा होननानै बुंदों। बेथ' जोंनि ओरैनो बानायनानै बुंनाय बाथ्रा नङाना। ओरैनो जोङो बेखौ गोसो जाबाय बुंबाय, ए बिदि बिदिया सोरगोआव थांनो मोनानो, नोरोगाव थांनांगोननो, बेखौ जोंनि बुंनाय बाथ्रा नङा। बाइबेलानो बेखौ डिक्लियार खालामखादों। बाइबेलखौ फरायबानो सोरगो नोरोगखौ मिथियो। बाइबेलखौ फरायबानो मिथियो इसोरा मा बिसयाव साबधान होदों। बाइबेलखौ नायोब्लानो इसोरा जोंजों रायज्लायो, जोंनो डाइरेक्सनखौ खोन्थायो। प्रब्लेमा दिनै जों मानसिजोंसो ना, मानोना जों दिनै इसोरनि बोसोनावहाय सिरियास नङा। बेनिखायनो अनजाग्रा खृष्ट सिबियारि, अनजाग्रा खृष्टियान इयुथ, जोहोलाव, सेंग्रा सिख्लाफोर, दिनै नोङो मायावहाय नांथाबनानै दङ? दिनै नोङो मायावहाय? गोदोसोनानै दङ, मानोना इसोरनि बोसोनाव बेफोर बाथ्राखौ बुंदों। बेबादि मानसिफ्रा, बेबादि आखलजों जिउ खुंग्राफ्रा इसोरनि रायजोआव मालाबाबो हाबनो हानाय नङा होननानै बुंदों। दानो जुदि नों सोलायाब्ला, दानो जुदि नोङो बेफोर समखौ ओरैनो हगार हरोब्ला, दानो जुदि बे समफोरखौ ओरैनो गोदाव सोरावै नोङो ओरैनो बारहोहरोब्ला, सानसे सम सफैगोन होननानै बुंदों। नोङो गाब्लाबो, हाथाय अरखेनानै, बिखा सौनानै नोङो सोलायनो होननानै बुङोब्लाबो नों सोलायनो हानाय नङा। बासायजानोखौथ' जों साफ्रामबो लुबैयो। सोरगोआव थांनोथ' जों साफ्रामबो गोसो। नोरगाव थांनोथ' जों रावबो गोसो गैया। नाथाय बेनिखायनो बोसोनाव बुंदों, गावखौ सोलाय, गाहामाव नांथाब। बोसोनाव बुंदों, नोङो बेबायदि मावोब्ला, बेबायदि जायोब्ला नोङो नोरोगाव थांनांगोन। बोसोनाव बुंदों, नोङो बेबायदि मावोब्ला इसोरनि बोराबखानायखौसो नोङो नेनानै थानाय जागोन। नोरोगाव गारहरनायखौसो नोङो लामा नायबाय थानाय जागोन। अरजों खामजानायखौसो नोङो नेनानै थानाय जागोन होननानै बुंदों। मा नों दासिमबो गिया ने इसोरखौ? मा नों दासिमबो इसोरनि सेराव गङा ने? सानसे सम सफैगोन आरो बेनो नोंखौहाय सैहोगोन। आरो नों जुदि थाङोब्ला नोरोगाव, गोसोखां बे धोनिया माबायदि बुंदोंमोन। स' फै, इसोरनि बोसोनजों आं बेखौनो थुलुंगा होयो दिनैनि समावहाय। बे बोसोन, बे रावनि गेजेरजों बे समखौ मालाबाबो ओरैनो दा हगारहर। गावखौ सोलाय, सोलायनांगौ बिसयाव सोलों दिनै, खोनासं दिनै, थुलुंगा होनायखौ ला दिनै, इसोरनि बोसोनाव नांथाब दिनै, गावखौ इसोरनियाव साबमिसिभ खालाम, गावखौ इसोरनियाव गथाय। So may God bless you. इसोर साफ्रामखौ बोर होथों। आमेन।